खुलुमखा जतनो दिनै लेफुंगा हाई स्कूल ग्राउंड महाराजा वीर विक्रम किशोर मानिक मेमोरियल जे फुटबल टूर्नामेंट ऑर्गेनाइज खाइजाक दंगरो ओ ग्राउंड अमनो ऑर्गेनाइज खाइका सिनी लेफुंगा यूनाइटेड क्लब ताई सिनी ओ इनॉग्रेटल प्रोग्राम फाइमानजक फाइका सिनी आम साइनी न सिनी एमएलए ताई गवर्नमेंट ऑफ त्रिपुरानी सिनी हॉनरेबल मिनिस्टर सिनी बरम गनां सर रतनलाल ताई और फाइमानजक फाइका सिनी लेफुंगानी बीएससी चेयरमैन सिनी बरम गनां रणवीर देवबर्मा ताई सिनी सोशल वर्कर दीपक देवबर्मा जितेन देवबर्मा ताई सिनी लेफुंगा ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर वीडियो बोमा है मंजक फाइका ताई सिनी लेफुंगा पुलिस स्टेशन नि ऑफिसर इंचार्ज बोमा है मंजक फाइका ताई हाइके न ओ पांडवो फाइ मंजक फाइनाय ओ आमसाइनि जत लुकुरंनो आं खाकामते हामसं मैयाफोरी बिसि जराना हागलाक कारण कि सिं मेन और जतन कुथुम लाइमेनि कारण के फुटबल टूर्नामेंट न ओ फुटबल खेलाना काहाम के हुबुक खेलेनि बागै ओमन बिसि जराना हागलाक सिं सिनि आमसायो सिं जत सिवो अबि जराना लेफुंगावो राजचन्तायो आइं चाकमावो विभिन्न एलाकावनो सिं खेला ताबु टूर्नामेंट सारुगै दङ उबनो उद्योग नाहारि दङ जाय खनायनो फुटबल नि प्रति तेबो उत्साह तुमनानि बागै ते हाइमे जाया लामानि काट्रि तुय हिनानि बागै जों गोबां मा सामं उद्योग नाहारि दं जोंसिनि एलाकाव सिनि ओंथिके फुटबल टूर्नामेंट खाइथांया सिनि टिटिडिसि हाफांनि हयतेबो जों सारा त्रिपुरायाव ओंथि टूर्नामेंट खाइ दङ विभिन्न आमसायो ते खेला दुलानि माध्यमे जाय खनाय हाइमे लामानि याक बि कागनानि बागै न अ उद्योग नाहा जाय दं हमनो आं नर जतनो कइनाय ओ खेलानो काहामखै नायलिदि ताई जे टीम अरो थुंलायनो नाय दङ ओ टीम रनो बां जतनो सानाय नर डिसिप्लिन बाबि थुंलाय खेलाव हार जित दङ अबो जों जतन सिबो कुनु दल कायसा जितिनाय कुनु दल कायसा हारिनाय तबो अमनो माइन्ड खेलेबो जाते डिसिप्लिन बाबे काहाम काय थुंलायनो बागै आं कइनाय नरनो ताई तिनि द जों सेंनि बिखा फाइनली डेट जों फिक्स खायाखौ आव फाइनली डेट जों साग्लायनाय आस्ते आस्ते सिनियर टूर्नामेंट जेंमानि बिसिंथिनो जों तावसुरा टीम 18टा टीम हाय पार्टिसिपेट खायखा जों 20टा टीम जों नारगनाय तायाव खेलानि फर्स्ट प्राइज ओंखाय 1 लाख रुपीस 1 लाख टाका फर्स्ट प्राइज ओ खेलानि टूर्नामेंटनि जे चेम्पियन होननाय ते रानार्स अप बेबाय ओंखाय 50,000 ओंखाय अमनो नर आमसेनि लुकुरक जतनो खेलाना काहामके हुबुक खाइलिदि कामके एन्जॉय खेलिदि ताई ओ थाइजे थाइनि कक्सेन कगरन पायनो ताई आं बेले हामबाया फन मुसुनो सिन सेन्ट जेवियर्स नि पाटेलिया गाट जे आसे हासालनि भाई बरक जे दारुन परफॉर्मेंस खाइख्लां बागै आं जतनो बरक जे हाबायनि रन जतनो हामबाया फरो बंनि बागै जों जतनो याबो खरो खरो बायनाय अमनो तिनि ओ थाइजे थाइनि कक्सेन कगरन पायनो हामबाय न ज खुलुमबाय